जोंफ्रा दिनैसो हाल जांख्रा जागोन बेयावनो आङो दसे भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। गायजेनबायानो आंहा दासो न'निफ्राय ओंखारलांदों। हाबानि अमा नै हाबानि अमा गायजेनबाय आंहा दासो। दे गायदो टिक्लु। जेन टेनसन नुदों माथो नोंहा मेगनानो टिक्लु। दे गायदो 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 दे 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 टिक्लु नामार नामार। आबैनि खाथियाव थादों नोंहा आबै समफोरनि खाथियाव। आयै मा मैगं जाना हायसिखो दिनैलाय। आहालाय मैद्रु आलु ओमफ्राय माबा केरेला भाजि दोनदोन जाना होखादों माथोबा। नोंस्रालाय? आहा मालायनि मैगं गोजां नोंहालाय? थास' बिबार ना गोरान नारें खाजि सेबना जाबोबाय। होमबाथ' नोंनि खाथियाव थाजाया। मोनामाखै नारें खाजि जानाया। मोनामगोन दा। मोनामाखैथ'। जाग्रा जानायसो थाजाया। साहा लोंखांबाय नै। मा साहा? गाइखेर साहा। गाइखेर साहा बोरमानिसो गाइखेर मोसौनि नङा। लोंखांबाय ना इहा? माइ गायबाबो फागोन। दे हाल जांख्रानि टेस्ट नोंनोसै। सिनियानो गैथारा बिला साहा फुदुंनाया। जोबसिगोनानो नै गैला। आइ दब्लाय मोनब्रैल'सै माथो ना? मा मोनथाम? ए मोनथामल'सो। मोनथामल'सो दा आरो बैदोंल'सो। दिनै माइ गायनाया साप्तायाव गायनाय मेगनखौनो बुलाव बुलावसो मोनजोब्बाय आं। खैथा जाखो? 8ता 8:30 जाबावाखैसो। साप्तायावसो गायनाय जोङो माइखौ। सातथायाव गायनाया माबायावनो हागोन ना 9ता 9:30। हाततानो बारा गैलामोन। गेसजों गायनायखाय थाब माबादों। बाहायलाय फैलाय फैनो हायो। हाब्रु नांसि नांसि हाल जांख्रानि होनदों। आंहा लोंखाङाखै। ओइ सोरो नै माथो हरलायलायदों। फैनाय नै माथो हरलायलायदों सोरो जोंनि गायनायखौ नुनानै मोसानायखौ नुना। गैला दिनै लास्ट मोनथामल'सै। जाहा दाउला खासि नङा माबासो दाउजो खासि।
Tiku. Ayo kian lagi tak. Ayo akan sudah. गायखांबायानो नै जाहा माइखो hey दालाय माइ गायखांनायनि माइ गायदों जोब्बाय बान्दार गायना होदो या न'नि मालिका नै गाग्लिजोब्बाय गाग्लिबाबो जेबो जाया जाहानिया हाल जांख्रानि दे बान्दार बनायदो माफोर गायदो न'नि बान्दार आयो बान्दार गायना होदो बान्दार बाख्रि न'निया गायाबाबो जेबो जायालै दे खुग्लुबनो नामायदों हाल जांख्रानि नैलाय माबायदि फोलादों हाल जांख्रानि हाब्रु फोनलालायदों माइ दिंग्रा गायदों हनै बान्दार माइ बाख्रि होखादोंलै सासे रावबो जानायाव हाल जांख्राबाबो जानाया गोरानसैलै मालायफोरनि बायदि बेदर होनो हास्राया दे जाना होदे बाजि दे साना गोरान दिनैनिया साना दाखालिनिया मानि दे थिगसे जानानै थांबायनो रे मबाइल बनायनायाव मारै बरिया नै सायाबोथ' माबासो बियारसो हनै जाहा एक नम्बर माइ गायग्राया जाहा टिक्लुआ टिक्लु बेखौ दिन गोलैगोन सना एयावनो दिन ए